Hello, so आं दासो मोनसे भिडिअ खालामखांबायमोन आरो मोनसे भिडिअ खालामनो नागिरदोंमोन दाबोराय आरो दासो थाबायनो थाङोनो खारन दिनै सानडे इयो सानसेयानो उरुनानो बाबाय दा थाबायनो थांनि आरो नङाबाथ' आं आरो मोनसे भिडिअसो बानायनायदोंमोन बिनि आरो थाबायनो थांनोसो जाबाय थांनोसै एसे सानसेया न'आव थाङो एकदम पुरा माइन्ड फ्रेश जागोन एसे जाबायना हा जाबाय नोंनासो बारा टाइम लायो आसरित नै जाङा मास्टारा मा धरननि लंपेन्ट गाननाया माने बियो गामसाखौनो सिगां गानना लागोरदो आरो स' नै मास्क लाखाबाय स' थांनोसै आरो गानखानानै लाखायाबा जाया मास्क सेनिटाइजार लानानै थांखानोसै आरो चलो बेटा हम घूमने जा रहा है क्या काला हो गया या संगबना ना मैं चिमारो सा थांखाया आं नोंनि फिसा आंखौ गिनो बोख्लायना गालाङो थांखाया ओइ नोंनिफ्राय ओइ सिदा नांखाया iya guys jongkol ke jadi langana ya bawan lulu no tangkan kade rasta basta no abio देखो यहाँ से देखो कैसे रास्ता ai di rasta mesti nge kidau thawne skobor फायनानै बस्लुंगा लानांबा गैला आरो अक्सिजेन मोनगोन दंफां लाइफां इथिबो दोङो दंफां लाइफां इथिबो दोङो मानसिफोरखौ थांनायानोथ' हामा बेसां थाबायो बिदि अक्सिजेननि गारनो मानसिफोरा गुद्रुना लानो थांनानै थाखा फैसा लानोबो गैला लामा लानानै एगारना हरबाथ' थिगानो इम्मा समनियाव दोङो सिकिउरिटि गार्डबो दोङो इसोर खानायाना खुगा हमसेना लानांबालाय इसोर खानायाना रासोथि लाङो नै इनिथिं बिथिं रावबो थांलाय फैलाय खालामा ना बाबारे मरि যাব दे मोजां आराम मोनजानायाबो मोनजाया जागोन ओरैनो भाइरासनि आलदा नै हौवाथ' र' आं हेना बायनांगो अनलाइनाव बारा दामसो जायो बन्द नङा दखला नोङो अनलाइनाव जि हेनाखौ नोङो मोननै दामाव मोनगोन आरो मोननैनि दामाव मोनसेल' मोनगोन खिन्थु नोंनियाव मोननै दामाव नों मोननैखौनो मोनखागोन
इसाङावनो फैगोन आरो मानिफ्राय जागोन इ गेसालाय कुकिंग गैस मानिफ्राय जायो यहाँ कुकिंग गैस सप्लाई करेगा प्लांट से हाँ। तो यहाँ ये जाएगा सब के अपना अपने जिनको गैस चाहिए बिजली जैसा कनेक्शन लेता है ना हाँ। वैसा अपना अपना घर में कनेक्शन देगा जिनको लेना है वो लेगा जिनको नहीं चाहिए वो नहीं ले सकता है तो इससे खाना बन सकता है आसानी से ये लाइन क्या गिदिर है आरो नामा इयो होमबालाय लाइट के फायदा जागोन नोङो गेस सिलिन्डार बा गेस सोनो थांनांगो गेस भरायनो थांनांगो नैबे थाबायबा नोंनिया न'आवनो बास आरामसे कुकिं गेस सप्लाय हरगोन इ पाइपनि याव बिराद एडभान्स जाबाय नै गेसाबोनो माने लाइट गिदिर जासिगोन नै टेनसनानो गैला गेस सोनो कारणे स' जोंनि जावखौ मबावबा थांगोन इ गिदिर अखमाव आरो जों फैबासो दे इसनि गिदिर गिदिर पाइप लगायगोन हाथिं लगायगोन जाथ' गतेसे माबा गोजा सेम्बार गोजा जागा खुलुमजोबनानै गाव गावखौनो कानेक्सन खालामनांगौ बाजार बेसां मैगं नांगो बेसां मैगं नांगो बाजार मैगं बाजार ट्रेक्टर फर बाजार ओम नमः शिवाय सेक्टर 4 नि बाजार सिटीनि सबसे फेमस बाजारा बिदा आरो सेक्टर 4 बेसां भितराव खारदो बताओ बेटा कितना दौड़ रहा गाड़ी बहुत स्पीड में लासैलाय धीरे धीरे जा रहा है बाज्रुम गारदोंलै माबा बेयाव गिरु खिलिबायदि गाखो खारदो थारमाने नों हारसिं सलायबाबो इसनि गोजा खारो थारमाने नोंनो स' मोनफैबाय भाइरास होननानै एख' जाहोदिया मा मानसि बिलाय उफ बिराद गरम स' एख' मोनजादिया आं बिराद दुखु नांसोबाय मा जागोन दा न'आवनो आरो माइफोर नागिरना जानोसै आरो साङाय सासेया नङाबा ट्रेनावनो थाङोमोननो ट्रेनाव थांनो मोनैनि गाबबाय ट्रेन जानाय आबै थाङोनो आबैखौ लिंहर मोनदों दालाय आबै जाना है चलो आबै जाएंगे ट्रेन नहीं जाएगा नहीं ट्रेन तो गैया ना दा ट्रेना तो कोरोना भाइरास दङ दा ट्रेनाव कोरोना भाइरास दङ अरे यार कोरोना वायरस नहीं है दङलै अरे यार तो नहीं है कोरोना भाइरास दङ ट्रेनाव तो ट्रेन है तो ट्रेन जाने नहीं आता बेखौनोथ' ट्रेनावनोथ' दा कोरोना भाइरास दङ र' तो ट्रेन नहीं जाएगा गाबोन थांगोन गाबोन दे गाबोन थांगोन दे तो ट्रेन जाएंगे ओके गाबोन थांगोन ओके ओके तो ट्रेन में जाएगा नहीं क्या इयो दा मायबा मोनजेगौ माने ओरैबायदि गोदैनो बुखिबाय थागोन आरो दा एकदम माने गोदैनो बुखिबाय थागोन आरो इयो ट्रेन मा ओरै गाबदों नायनो माने इदिनो थाबायनो थांदोंमोन ना ससे थाबायनो थांनायाव माने नैनि स्टेसन आरो नै दा थाबायनाय जायगाया माने लकेसना एखे आरो माने बाहाय सेम आरो स' इ नंदोंखि ट्रेनाव उफिन थांगोनलै थांदियाना थगायना नायनाय जाबाय स' इकारणे दुखु तो ट्रेन नहीं जाएंगे ट्रेन गैया अरे यार ट्रेन है ट्रेनाव कोरोना भाइरास दङ ट्रेन नांगौ तो ट्रेन जाना है ट्रेन थांनो हाँ माबायदि थांगोन ट्रेन में स्टेशन में स्टेसनाव हाँ तो ट्रेन में स्टेशन में नहीं जाएगा क्या तो ट्रेन में मा जानो मा जानो मा जानो बोलो हा चिप्स हाँ तो ये बाबा सिलाई का क्या नहीं थांगोन ओके जा पेकिं खालाम थां यार ट्रेन है पेकिं खालाम जाओ पेकिं करो जाओ पेकिंग ट्रेन करो जाएगा वो बैग में कपड़ा डालो जाओ ट्रेन है क्या तो ये ट्रेन है ट्रेन
गाहाम मोनो माने थैख्रां थैख्रां आरो ट्रेन होनबाथाय एकदम माने न'आव थांबाथ' खाननै जना थांनांगो थेवबाबो अहाय जायो ट्रेनाव जनो माने ट्रेनाव जनानै नोगोद मोजां मोनो इयो ट्रेन जाना है क्या Satu tren. नागिरो सुखु गोजोन बोला जों नागिरो सुखु गोजोन जों नागिरो खौसेथिखौ जेराव गैया हिंसा हिंसि एना एनि आरो मुगैलायनाय ना ini mana mai baba ni ron oh my kutlu baba ni rona mai baba ni so आंना संनाय हाबाफारिया स्टार्ट जाबाय दहाय साननैनि बेदर दङ बेखौनो संनि आरो बाहाय एवफ्रामना दोन्दोंमोन गोरान आरो नै मस्लाया फालौआ एकदम बिराद दै गुदुं दुसखायो आरो गिनानै नै दा एकदम बिराद दै गुदुङाव सोमना दोनदो स' इखौ आं दा देनि ग्लासाव आरो मानो आंना नै मिक्सारनि आंना मिसिङानो बायना दोङो मिसिंनि फेना बायना दोङो रिपेयार खालामनो गारनाय दखानाबो खुलियाखै स' मा खालामगोन बेयावनो काम दिहुननांसिगोन आरो राहा गैया लै राहा गैया स' ग्लासाव दैनि आरो हाइजें सामब्राम फालौ ओमफ्राय जिरा बेनिफ्राय आरो इलाइसि मोननै लं सयतासे बेनिफ्राय आरो जाब्रां मोनब्रैसे जोंहा जाब्राङा जोबाखै र' खारैया जोब्बाय खारै जानो मोनिनि एकदम माने हामजानो इस्सा गैला खारै माने सप्तायाव खनसेफोर मोनजाबाथाय मोजां नाङो आरो नङाबा आरो मोजां नाङा बांद्राय गुन्दै जादिया नै फालौआनो थांबाय बिदिनो जोङो थावआव एवनानै जासिगोन आरो स' ओंखाम जाखांबाय हरनि दिनैबो बिराद लेटआनो जालायबाय आरो ओंखाम जानाया आरो दिनै बेदर जाबाय बेनिफ्राय आरो मेस्था गोखैदो बेनिफ्राय आरो मुसुर दालि जाबाय बिराद टेस्टि नांदो आरो माने बिराद गोबावनि उनाव मोनजादो बेनिफ्राय मेस्थानि जोंहानि न' खाथियाव कवाटाराव हान'सो दोङो जों अखमनिनो इसा माने न'आवनो खेथि खालामदो आरो स' इसा होफायदोंमोन फुङावनो मुथासे स' जानानै बिराद मोजां नांबाय आरो बाहाय दंबोयो गाबोन जानो गारनो ओमफ्राय आरो मा बुंबावगोन स' आं ब्लगखौ इयावनो एन्ड खालामसै आरो आसा खालामो ब्लगखौ नायनानै मोजां मोनदो बा मोनाखै मिथिया जुदि मोजां मोनदो लाइक खालामनानै हो आरो आंनि चेनेलखौ जुदि गोदान नायदोबा साबस्क्राइब खालामनानै हो स' गाबोन नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनसिगोन स' बाय